जोङो आसाम आयेन आफादनिफ्राय माखासे जोंनि मा होनो नेशनेल प्रजेक्टफोरजों लोगोसे जोंनि स्टेटनि जेफोर मेन माने लामा इंटरनेशनल कानेक्टेड माने जितु कन्स्ट्राक्शन जानो गोनां आरो जेराव माने जि लामानि बिराद इम्पर्टेन्ट बहुत माने बोसोर रायजो राजायाबो भुगिबाय थादों बेफोरखौ जाहाथे थाबै जानो हायो आरो बेफोरखौ रायजोफोरनि अभियोग मथे बिनि माबाया मा जाबाय थादों स्टेटासा बेखौ मोनथिनो थाखाय माने फैदों पुरा माने मा होनो स्पटखौ भिजिट खालामनो थाखाय जोङो मैयानिफ्रायनो फैदों मोनसे लजिस्टिक पार्क जागासिनो दङ फ्राय माने मा होनो 700 कोटी थाखानि माबायाव मा होनो जगी खपायाव बेखौ नायबाय बिराद मोजां जादों आरो फ्राय 4,000 कोटी थाखानि माने धुबरी फुलबाड़ी ओमफ्राय बांलादेशआव थांनाय बे लामायाव ब्रह्मपुत्रनि सायाव दालां जागासिनो दं बिनि प्रग्रेसआबो जोबोद मोजां आरो बे जानाय लोगो लोगो जोंनि बे ओनसोला आरोखि बे बड'लेण्डआबो इंटरनेशनल माने कानेक्टिविटीया खूब माने मोजां जासिगोन आरोखि ओमफ्राय दिनै जोङो बड'लेण्ड एसेम्बलियाव थांबाय बेजों जोंनि एमएलएफ्रा इन्टारेक्शन जाबाय आरो जोंना आसाम आयेन आफादनि जथुमा एसेम्बलियावनो जागोन ओंखायनो एसेम्बलि हल आरो माखासे नांगौ जेफोर माने जोंनो जायगा नांगौ बेखौ जोंनि मानाव गेदेर चिफ बिथां प्रमद बर' आरो जोंनि काथिराम बर' बिथां बिसोरखौ लानानै बिथांमोना ज' जोंनो देखायबाय नायजोबबाय आरो जोबोद मोजां जोङो आसाम आयेन आफादखौ गोरलैयैनो बेवहाय खुंनो हागोन 10 फेब्रुवारिनिफ्राय जानो गोनां जथुम दा जोङो बेवहाय उल्टापानिनि लामाखौ नायनो फैदों उल्टापानि लामाया अलरेडि सेंसन जाबाय आरो थाबैनो बेखौ जागायनानै मावोब्ला माने थाबैनो बेखौ फोजोबनो हागोन ओंखायनो दिनै डिपार्टमेन्टनि माने अफिसारफोरखौबो दिनै लेंहरनाय जादों आरो दिनै बेखौनो स्पटआव जोङो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टखौ लानानै नायनो फैदों जे कन्डिशना माबायदि आरो बिथांमोना दिनै एसेम्बलिनि सिगाङाव माबायदि बाथ्रा होयो जे बे लामाखौ माब्लानि गेजेराव माने मावफुंगोन जाहाथे रायजो राजाया उसुबिदा जाया बेनि उनाव जोङो गेलेमफु थांनाय लामाखौ नायगोन बेबो जोंहा सेंसन जाबाय होननानै बुंदों नाथाय माबायदि स्टेटासआव दं बेखौ नायनो नागिरदों जाहाथे बिदि होननानै आरो बिदिनो माने गोबाव सम थाया थाबनो लामाया ओंखारो बेनि उनाव जोंहा माने माबानिफ्राय सापागुरिनिफ्राय खैलामेला आमटेका बे लामाया अलरेडि माने आसाम मालायाव जागासिनो दङ नाथाय बहुत बोसोर जाबाय दा 2 बोसोर माने बिदि जाहैबाय खिन्थु दाबो नाथाय माने कमप्लिट जायाखै ओंखायनो बिनि स्टेटासखौबो दिनैहाय आसाम एसेम्बलिनिफ्राय नायनानै माने थाबैनो बेबस्था लानो थाखाय दिनै बिथांमोनखौ बुंनो नागिरदों बिथांमोना माबाफोर जुदि उसुबिदा दङब्ला सरकारनिफ्राय सहाय खालामनांगौ दङब्ला बेखौ जोङो आसाम एसेम्बलिनिफ्राय सरकारनो जनायगोन बा चिफ मिनिस्टारनो जनायगोन आरो बे मथे मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौ आरो माबाखौ इन्सट्राक्सन होगोन आरो मा